खुलुमबाय आं बब्रबिन ब्रेकेटआव रबिन बर' गिबियावनो आं गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागु बोथोरनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय आरो लोगोसे एसएम निउसनि गासै सोद्रोमाफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागु बोथोरनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। थांनाय बोसोरनि बायदियैनो देग्लाय बोसोराबो जाहाथे मोजाङै सोलिलांथों आरो गावबा गावनि मोजां साननाय मिजिंथिनाय गासैखौबो जाफुंथों होनना आं आसा फारियो। दा बाथ्रा जाहैबाय दा जाबायदि सोलिबाय थानाय लकडाउन बिनि थाखाय जों देग्लायनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो हायैनि थाखाय जाहाथे रायजो राजाफोरा दुखु दाजासै बा दुखु दा मोनसै। आरो फंसे बाथ्रा बुंबावनो सानदों आं जोंनि जिहेतुवा गासै मेथाइ खनगिरि सिंगारमोन बिथांफोराबो दुखु जाजासै। मानो होनब्ला जों बे कर'ना भाइरासनिफ्राय सेफटि थानो हायोब्ला जों फैगौ बोसोर आरो गाजा गोमजायै जों सोलिबाय थानो हागोन। बेनिखायनो सिंगारफोराबो दा न'आवनो थानानै प्रेक्टिस खालाम एकदम प्रेक्टिस आरो खनबाय था गाव मेथाइ लिर मेथाइ सुजु बिदिनो न'आव थानानै टाइमखौ पास खालामदो उफायथ' गैया। आरो खोनानो मोन्दों लकडाउना आरो सप्ता मोननै बारायबावदों होननाय गतिके बेखौबो जों मोजाङै थांनायनि बायदियैनो मोजाङै मानिना सोलिदो सेफटि थादों बेखिनिखौनो आं बुंबाय। आरो दा आं बैसागु बोथोर जिहेतु सोलिबाय थादों बेनिखायनो बैसागु बोथोरनि आङो दोंसे मेथाइ खननो होनना लादों। बे मेथाइखौ नोंथांमोना खोनाबायबो जानो हागौ मानो होनब्ला खोनाबायानो दे मानो होनब्ला आंबो बहुत फेमास जादों बे मेथाइनि थाखायनो आं गावनो लिरनाय सुजुनाय आरो रायजोफोराबो बहुत अनसायना लानाय बे मेथाइखौनो आं खननो होनना लादों। दा आं मेथाइखौ नोंथांमोननि सेराव खननो होनना लादों। फागुन फागुन फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फास्राया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फास्राया फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइया। गोजोन्थों।